बेनि उनावहाय जोंहा दंबाय बेनि उनाव दंबावो जोंहा आरो जोंहा सासे जोंजोंनो नुजाफैदों माखासे रोखोमा सेक्रेटारि मान अफिसियेल इउपिपिएल आरो आं सिनायथि आरो सारा पर्बतजरा इउपिपिएलनि गोजोननाय थाबाय सारमोननिसिम। मालागुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद खौसेयै दिनै बाहागो लादों आरो बयबो सोलायनाय लुबैदों, सान्थि लुबैदों, जौगानायखौ लुबैदों। दा बे हिसाबै इउपिपिएलनि जि गभर्नमेन्ट जोङो बे रायजो राजाफोरनि साननाय हनायजोंनो गोरोबनानै खामानि मावगासिनो दङ। दिनै बर' हारियाव लासै लासैनो गोजोना फैबाय। दा बयबो खौसेयै जोङो गासैबो आफादफोर खौसे जानानै हारिनि सुबुंफ्रा खौसे जानानै बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय गेरेमसा हारि दानो थाखाय जों दावगालांनांगौ। गोबां बोसोर बिथांमोना नांगोलाव भट होबाय आरो दिनै बुंदों बेवहाय जेबो मोनाखै। बेवहाय इरिगेसना ओरैनो गोग्लैना दङ, लामानि अबस्थाया गाज्रि, अडिट'रियामनि अबस्थाया गाज्रि, मन्दिर बेवहाय बानायनांगौ थांनाय 17 बोसोराव जेबो खालामाखै आरो बिनिखायनो रायजो राजाफ्रा दिनै बयबो इउपिपिएलनो भट होनो थाखाय जानजि खाफ्रादों आरो गसाइगाव समस्तियाव जिरन बसुमतारी बिथाङा 1 लाखनि बारा भट मोननानै देरहागोन, बियो रोखा जाबाय।